खालि नैबे मोनसे होथेना दोननाय दं बै नुदोंना नै आरो बेयाव बिसोरो उन्दुयो नाय बिसोर बेयाव उन्दुयो नै बेयावनो हर थायो गोजां बोथोरावबो एसे खस्थ' जायो गोजां बोथोराव खस्थ' ओमफ्राय दा दैज्लां सफैबाथ' आरो दैबाना जा थानो जायगायानो गैया थानो जायगा गैया जायो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना लोगोफोर नायदो बे जाबाय रुपहि दैमानि जोङो रुपहि दैमानि ब्रिजनि सिङाव दंफैयो बे ब्रिज बे जाबाय दैमा नाय आरो दैज्लां जाबा बे फुरा लोमजोबो जाहैदों दा जोङो सोंनानै लानोसै नोंथांमोना खोनासंदो नाय नै बेयावनो ओंखाम संनानै जायो बिसोरो बेयावनो ओंखाम सङो आरो बै माखासे दङ बै थोरसि लथाफोरा आरो नैबे बेयाव जिरायनाय आरिया नै नाय जायगाखौ नायग्रो लोगोफोर बे फुरा लांदां नै न' होननाय न'नि खुनु सिम्बल सिनायथियानो गैया बेयाव खालि नैबे मोनसे होथेना दोननाय दं बै नुदोंना नै आरो बेयाव बिसोरो उन्दुयो नाय बिसोर बेयाव उन्दुयो नै बेयावनो हर थायो दा दाना जों सोंनानै लानोसै दा बेयाव थानाया खै बोसोर जाखो बेयाव थानाया बोसोरनै जाबाय बोसोरनै जाबायना दा जायखिजाया आदैनिया बेयाव थानानै माबायदि मोनदों खस्थ'थ' बहुद जायो बारनि बिराद बार ना आरो लोगोसे गोजां बोथोराथ' थांबायानो गोजां बोथोरावबो एसे खस्थ' जायो गोजां बोथोराव खस्थ' ओमफ्राय दा दैज्लां सफैबाथ' आरो दैबाना जा थानो जायगायानो गैया थानो जायगा गैया जायो ओमफ्राय दा मादैयाबोथ' बेयावनो दं हिनजाव मानसि हिसाबै दा बेयावनो थानो गोनां जाबाय नङा होमबा जायगाखौथ' नुखाबाय लोगोफोरानो बेयावनो थायो बे ब्रिज दालांनि सिङाव हाबनो हायो ओरैनो न'खराव आदैया साबैसे दं फिसाला गथ' गथाय सानै ना ओमफ्राय बिसोर फिसा हिनजावखौ हाबा हरबाय ओमफ्राय गामिया मा गामिमोन आदैनिया माज्राबारि एक नं माज्राबारि दा बेयाव थानानैथ' ओरैनोथ' गोबां खस्थ' जाखागोन नङा होमबा दा जायगाया फुरा हाग्राबारि आरो हराव बिराद खस्थ' जायो बार खोलो खोलो गोजां बोथोर दा नै दैज्लां सफैलायबाय ओमफ्राय दा जानाय लोंनायफोरा दिनै माजों जाखो जानाया मावब्रब जाब्रब जायो ओमफ्राय ओरैनो आदैमोना सोरबा सरकाराथ' गोबां फैबाय UPPL BPF नङा होमबा बर'नियाव दा रावबो नायफिनथाराखै नामा आदैमोनखौ आंखौ नायफिनाखै दे रावबो नायफिनाखैना ओमफ्राय भटखौथ' आदैया होबायानो थायो भटखौ होबायानो थायो नांगोलावनो होयो आदसा ओमफ्राय आं मोनथाय एख' मोनाखै ओमफ्राय आदैया जे न'आव थाया न'खौ गारनानै बेयाव दंफैयो सानै फिसाला दं सासे फिसा हिन्जाव दं न'आव थायैनि जाहोना मा हिन्जावखौ बुख्लाबाय थानायनि आं दोनफैनाय जादों हिन्जावखौ बुयो न'खरनिफोरा फिसालाफोरा ओमफ्राय बेयाव फैबाय सानैबो बे भागि माखासे न'निया बुवा आदसा भागि माखा बे बुस्थुखौ मानो हारास्ति खालामदों हारास्ति खालामो 1.5 लाख थांदों 1.5 लाख बुनानै ओइ माबा सिकित्सा खालामनायाव आदसा ओमफ्राय दा बै भिडिअ नायग्राफोरनिफ्राय आदैया अनसुंथाइफोर माबा मोनसे लुगैदों नामा आरो सरकारनिफ्राय इयाव बुंहरबानो जाबाय सरकारनिफ्राय मा लुगैदों आं माथ्र वालखिनिखौ मोनबानो जागोन बेखिनिखौ ओरैनो तरजा बेराफोरजों दुमनानै होनांगौ आरो ना बे माखायाव इथा गाथिनाय वालखौ मोनबानो जागोन बेखिनिखौ दा बेखिनिखौ दुमनानै होबानो आदैया गोजोनगोन आरो ना आदसा ओमफ्राय दा सरकारखौ होजानो लुगैदों अनसुंथाइ आदसा उन्दुनायाथ' बेनो जाहैबाय जायगाया मावजिखौबो फिसिना दोनो आरो ना 10था मावजि दङ मावजि 10था आरो सैमा मानै बैयाव उन्दुना दंना जे नायदो नोंथांमोना जोंनि बर' बिमा
नि मेगनाव मोदैया दिनैसिमबो गोमोराखै अथच' जोङो बिटिसि मोनबाय बिटिआर मोनबाय दिनैसिमबो जोङो बिदियावनो दालांनि सिङाव उन्दुनानै थानो गोनां अबस्थायाव दंबायो लोगोफोर नायदो खालि नैबेयाव मोनसेल' दं बेल' होथेनाय दं नै इन्जुरा बेल' होथेनाय प्लास्टिकनि बाखि जेबो गैया बार अखा फैबाथाय बिराद खस्थ' गोजां बोथोरा ओरैनो थांबाय बोसोरनै थाबाय होनना बुंदो बोसोरनै जाबायना आरो उन्दुनायाबो बेनो बेयावनो उन्दुयो दा नोंथांमोना बे भिडिअखौ हानायमानि शेयार खालामनानै हो आरो गभर्नमेन्टआ जुदि जेबो लायाबा जों पाब्लिकआनो माबा मोनसे बेबस्थाखौ लानांगोन मानसि माहारि जानानै दा नोंथांमोना हानायमानि शेयार खालामना हो जुदि भिडिअआ शेयार जायोबा अब्लासो जोङो उत्साहआ बारायो जोंनियाबो आरो भिडिअआ शेयार जानायजों लोगोसे जोंहाबो इसे एला आर्निं फैयोब्ला जोङो बेजोंनो प्लास्टिकनिबाबो बा दरजा बेराबाबो जोंनि फैसाजोंनो खरस खालामनानै जों बानायना होफैनो हागोन होननानै जों सानो दा आदैनाव बेखौ सोंबावनि दा आदैया न'आव माब्लाबाफोर थांफिननायनि सिमां दंना गैया सिमां गैथ'ला गथ' गथाय नि थाखाय आघात खालामनो 1.5 लाख थांदों 1.5 लाख दा गथ' गथायफोरा लिंहरगोन ना लिंहरा इसोरबो फैला अयथासार खालामनायनि अयथासार खालामनायनि थाखाय बुग्लुं बुसि खालामो न'आव थाबा हिनजावखौ बिनि थाखाय दा आदैया बेयाव थाफैनांगौ जाबाय दा बिदिनो माखासे मानसिफोराबो नायनानै गोबाङानो मिथिया बुङोबो मिनिगोनबो खिन्थु माखासे जाथायखौ बहुतानो मिथिया गोबाङानो मिथिया आरो जाय मिथिगौ बिसोरो मिथिगौ दा जोंनि बुंनो गोनाङा बेनो दा नोंथांमोना भिउवार्स लोगो नोंथांफोर दा नोंथांमोना मा सान्दों एसे कमेन्ट खालामहरदो आरो भिडिअखौ शेयार खालामना हो हानायमानि नैबेनो जाबाय बिसोरनि न'आ बोसोरनै जाबाय आरो बेयाव थानाया बिसोरो बोसोरनै आरो मिथिया बेसे गोबाव थाबावनांगोन थैजासे जुदि बिदिनो थानांगौबाथ' बिराद खस्थ' दै दंफाङावनो सिनायगोन ओमफ्राय दा जों हायोबाथाय बेयाव मोनसे ओरैनो फिसा दरजा बेरानि बेरा दुमथेनानै जों थाहोनो हायो जोङो जुदि अनसायलायोबा पाब्लिकआ सरकारा जुदि नायस'नाखैब्लाबो आरो बे भिडिअखौ जुदि जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा सार बर्तमान सोलिबाय थानाय बिथाङा नुहैदोंब्ला अननानै दा आदैमोननि थाखाय इसेबाबो बेबस्था खालामनानै होयोबा मोजां जागोन मोनायाव ओमफ्राय कारेन्टफोरा खोमसि जाया कारेन्ट नाङा ओइसिना फैजोबथारो ओइसिना फैजोबो ना दा खोमसि खोमलावैनो थायो आरो ना ओमफ्राय ओंखाम दै जानायफोराथ' बिदिनो सोलियो आदसा मालाबा मोनजायो मालाबा मोनजाया ओरैनोबो थानांगौ सम सम माइरंफोर गैस्लाबाबा ओमफ्राय बिबा हरो आरो ना अनग्राफोरा हरबाय ओमफ्राय दा संनाय खावनाय बैनिफ्रायनो लायोना दैखौ दैमानिखौनो लोङो ना आदसा बिदिबा दा आदैया एसे सरकारनिसिम खावलायहरदो मा बुङो मा लुगैयो आंनो वाल मोनसे इथा बेखौ होबानो जागोन ओरैहाय घेर' दै फैनो हायो दै फैनो हायो ओमफ्राय दा बायसान्स दै बाना जायोबा अबाव थानो सानदों नोंसोरो बे वाल होदोबाथाय दैया हाबफैया दा दैज्लाङाव दैया लोमसावजोबोबा बबेयाव थागोन नोंसोर दा लोमसावजोबबा ओइ रेस्ट हाउसआव थाहैगोन बैयाव बे रेस्ट हाउसआव थाहैलायसिगोन आदसा